कारेन्ट गैया दे मबाइलजों चार्ज एसे लाइटजोंसो होनानै आं खेबनाय जाबाय जाय हक बाथ्राया गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननिसिम खनसेबाव फिन जासिहरफिननाय जाफिनबावबाय मोनाब्लाबो हरनि 8थाब्लाबो थेवबो लाफैफिननाय भिडिअ लाबोनायनि जाहोना बेनो जे डक्टर अनजालि दैमारि बिथाङा मेडामा दिनैहाय जुनमुनि राभानि सायाव मोनसे स्टेटमेन्टखौ होफिननायखौ नुनो मोनदों थ' बिदिब्ला जों बिथांनि जाखिनि बुंनाय बाथ्रा बुंनाय बेखौ एसेब्लाबो खोनासंनानै लादिनि इन्डिजिनियास ट्राइबेल हिन्जावसा दुखुनांथावा बेसो जे जोंनि ट्राइबेल हिन्जावफ्रा पुलिस अफिसार गोजौ रेंकआव थांनो गोबाव सम लायो दासिम जोङो गोजौ रेंकआवहाय जोंनि ट्राइबेल हिन्जावसा जोङो नुवाखैयानो ना बेसेबां सैथो बेखौथ' आङो दा बुंनानै होनो हाया खिन्थु गासैबो एभिडेन्सफोरा गासैबो सार्कामस्टेन्सेस एभिडेन्स बेफोरखौ नायनानै जा नुदों बेयो सिम्पोल ओरैनो जानाय जाब्रबथायाव थैनाय जाथायानो जानो हाया खारन जिबादिहाय एक्सिडेन्ट जादों गारिनि अबस्थाखौ जों नायोब्ला ओजों बेहा जेरावबो बेबायदि दुखु मोननाय गैया बेयाव गेब्लेलायनानै थानांगौमोन बिनि मोखां महर सिनायै अबस्था जानांगौमोन खिन्थु बेबायदि जायाखै आरो गुबुन गुबुन मानसिया गुबुन गुबुन स्टेटमेन्ट होबाय थादों बेफोरखौ नायोब्ला नुयो जे सिगाङावनो बेखौ बुथारखानानै हयथ' बेक सिटआव लानानै फैनानै पार्टिकुलार हाइवेनि जायगायाव बेखौ दोनहैदों जायनि थाखाय बेखौ सिगां सिटआव लांनानै फज'नाय बेखौ ड्राइभ खालामनाय बायदि फज'नायनि थाखाय सिट बेल्टबो बेनो गानहोनो हायाखै बावबाय हयथ' दौराबोरै प्लास बिनि थोंसे सेन्देला सिट माने बेक सिटआव बोरै थानो बेफोरबायदि खोथायाथ' नों आं बुंनाय खोथा नङा पुलिस प्रसासनजों जड़ित मानसिफ्रानो बेफोर खोथाखौ खिन्थादों दा दिनै ड्राग्सनि बा नंखाय सनानि बेफार बा अरिजिन सनानि बेफार खालामनाय जितु रेकेट बेजों लोब्बा थानाय इन्सिडेन्ट बायदि दिन्थिनो नागिरदों थ' दा बेफोरबायदि खामानियाव सासे SI लेभेलनि हिन्जावसाखौ बा SI लेभेलनि मानसिखौ हरनायाबो गिदिर खोथा खारन बेफोरथ' इन्टारनेसनेल रेकेटफोर दा पुलिस डिपार्टमेन्टनि बा हम डिपार्टमेन्टनि गेदेर गोलावफ्रा गोजौ पजिसनाव थानायफ्रा हयथ' बिसोर नेक्सास दंजोबो जड़ित दंजोबो गुतै घटनायाव जायनि थाखाय सासे SI लेभेलनि गाहाय रेंकनि मानसिखौ बेयाव अपारेशन खालामनो बा हरदों बा बेफोरखौ नायगिदिंनो थाखाय हरदों खारन दा मिन्थिबाय बेखौ सोर हरनाय एडिशनेल SP आनो बेखौ थिनहरदोंमोन स' ट्राइबेल मानसि सासेया मावनोबाथाय मावनोसै गावनि डिउटिखौ मालाबाबो नेग्लेक्ट खालामा नांगौबा बे सेक्रिफाइस खालामनानैब्लाबो डिउटिखौ मावथारगोन नांगौबा मावबा मावगोन थैबा थैगोन आरो जिखुनु प्रकार बेखौ मावगोन बेबायदिहा बे थांबाय ओमफ्राय उनाव गावसोरा जिनिसा ओंखारहां जानायाव हयथ' बेखौ बुथारनानै दोननोबो हागौ जेबो गिदिर खोथा नङा बे जाबाय सासे इन्डिजिनियास ट्राइबेल हिन्जावसा दुखुनांथावा बेसो जे जोंनि ट्राइबेल हिन्जावफ्रा पुलिस अफिसार गोजौ रेंकआव थांनो गोबाव सम लायो दासिम जोङो गोजौ रेंकआवहाय जोंनि ट्राइबेल हिन्जावसा जोङो नुवाखैयानो बेवहाय दा बिथाङाबो खोब खस्थ' खालामनानै बे लेभेलाव फैबायमोन बे दुखुनांथाव खोथा आरो बेयो जेब्ला नगावआवनो 100निबो बारा कनस्टेबलफोरखौ सोलाय सोल' खालामबाय जेरावहाय कनस्टेबलफोरखौ सोलाय सोल' खालामनानै मा जानो थारमाने बेवहाय क्लियार जे बिसोरनिफ्राय माबाफोर एभिडेन्स मोनथावथावमोन बिसोरखौ जायगायाव लाखिनो नागिराखै दा खिन्थु गोबां संगठनफ्रा गासिबो बुंबाय थानायखाय मिडियाफ्रा बांद्रायहै माने बेखौ एक्सप'ज खालामनो नागिरनायाव हम डिपार्टमेन्टनिफ्राय एसे सिरियासलि लानाय नुदों जायनि थाखाय नगावनि SP खौबो दिनै सोलायदों लखिमपुरनि SP खौ सोलायदों सोलायनायजोंल' जेबो जाया बेयो इट कानट बि अ पानिशमेन्ट सोलायनाया पानिशमेन्ट जानो हाया बेवहाय जों होनबोदोंमोन CBI तदन्त होनांगौ खारन CID आ पुलिसनिनो बिफान आरो जों खोनानाय मथेब्लाथ' नगावनि SP नि आन्दारावनो दा जायफ्रा CID नि तदन्तनि बिबान मोन्दोंमोन इनकुवेरिनि बिथांमोना माने ट्रेनिं लाबावलायनायसो सोलोंथाइ लाबावलायनाय बेवहाय CBI नि खोथा बुंदोंमोन दिनै CBI इनकुवेरि होनायखाय CBI नि गथायनायखाय जों मोजां मोनो जों आसा खालामदों सैथो बाथ्राया ओंखारगोन सैथोखौ रावबो जोख्लोबना दोननो हाया आरो बे मोनसे वेल प्लान माने जाथाय होननानै जों सानो